सिबसुला आरो सावथुन नायनो मोजां मोनग्रा रायजो राजाफोर। गोजोनथाव खौरां सिबिनां हारिमु सिबसुला आरो सावथुन नायनो मोजां मोनग्रा रायजो राजाफोर। अदालगुरि हालामनि मध्य बेरगाव गामिनि गेलेग्रा फोथाराव महालया फोरबोजों लोब्बा लाखिनानै फैगौ अक्ट'बर दाननि 1 आरो 2 अक्ट'आव हरनैनि हाबाफारि लानानै बावैसो रिलिज जानाय लाख लाख रायजो राजाफोरनि अनसायनाय मोननो हानाय बर'नि मुंदांखा सावथुन थैसाम 2 आरो बर'नि थैखौ देंखो नोगोर ब्रह्म धर्म कमिटिया दिन्थिफुंनो लानानै फैबाय। बेनिखायनो ओनसोलनि गासै नायगिरि रायजो राजाफोरनि अनसायनाय आरो मदद हास्थायदों। बेनि थाखाय स्क्रिनाव होनाय नम्बराव गोख्रै कन्टेक्ट खालामना टिकेटखौ बुकिं खालामदो। नों बेफोरखौ मा खालायखो माने? आंनि अननाया अराय समजों थाबाय थागोन। आयै फिसाफोर बेसेबा गोबावनिफ्राय दिनैसो ज' नुबाय आङो। ओंखारलां! आं नोंनि फंबायजों हाबा जानो राजि। आंनिनो गोरोन्थि जाबायब्ला बिदा होननानै निमाहा होदो। आदा, आं मिथिगौ नों आंनि खाथियावनो दङ। बे इटानगर ओनसोलाव बे रुबुलजों फेर फाथिनानै रावनिबो खिबुक दम गैयाब्रा। जाय आखाइजों नों दिनै आंखौ सोबाबाय बे आखाइजोंनो नोंनि गासै प्रपार्टिखौ आंनो लिरनानै होनांगोन सना। आरो बेफोरबायदिब्लासो गामियाव थाना खोथा हैनांगोन नङाब्ला?